Sir, BTC bisa kote itu kapan beca kayak gini. Saya kaji sumber terus sampai dengan aku suka apa di mana. Kasih ready gini sampai. मोजां खोनो मोनदों एबार सोलायनाय फैगोन मोजां मोनसे खुंथाय मोनगोन जोङो रायजो राजाफोरनि बयजोंबो ज' थानानै खामानि मावनो हानाय मोनसे सरकार मोनगोन आरो सोबख'नाय थागयनाय थगायनाय नासयनाया जोबगोन हाग्रामा महिलारि आरो बिथांनि टीमनि जि दादागिरि गामि गफायाव रायजो राजाफोरखौ सिगिनाय रायजो राजाफोरखौ नाङा फाङा बायदिसिना आखल दिन्थिनाय बेफोर जोबलांगोन आरो गोख्रों मोनसे सरकार दानानै बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो हागोन सुबुं थुबुरमा नङा बियो सुबुंनि सागोर जादों दिनै दा बेवहाय रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ फिन सरकाराव फैजानो गिदों ओंखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों कुनु कारनाव जाहाथे हाग्रामा महिलारिनि सरकारा फैफिना बेखौनो दिन्थिनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों आरो क'क्राझारनि 12टा सीट दङ मोनसेबो सीटआव एबार बिपिएफआ देरहाया इउपिपिएलआनो गासैबो सीटआव देरहागोन आरो हिस्ट्रिक मोनसे देरहानाय लाबोनानै क'क्राझार ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ सिबिनो थाखाय इउपिपिएलआ फैगासिनो दङ 30टानि बांसिन सीट देरहानानै इउपिपिएलआ सरकार दागोन बे समाव नोंथाङा गासै बिटिआर हालामनि गासै रायजो राजा भटार्स बिथांमोन मा बुंगोन बिटिआर हालामनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायो जोङो मुलुगनि जौसिन सुबुं दारा खान्थिजों सामलायनाय हादोराव थायो दा बे हादोराव थानानै जोङो रावखौबो गिनो नाङा आरो जोंनि जि डेम'क्रेटिक राइट बेखौ जों बयबो लानांगौ आरो गावबा गावनि भटखौ जोङो मोजांनि थाखाय जौगानायनि थाखाय होनानै जोङो बे समाव मोनसे मोजां सरकार दानांगो जोंहा सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि लाइमोनफोर आइजोफोर जौगानायनि बाथ्रा दङ गुबुन हारि हारिमाफोरजोंबो मोजां सोमोन्दो दानायनि बाथ्रा दङ ओनसोलारि जौगानायनि बाथ्रा दङ बे गासैखौबो नोजोर बोनानै आङो बेखौनो खावलायो जे रायजो राजाफ्रा एबार खौसे जानानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगो आरो इउपिपिएल दोलोखौ देरहाहोनांगो जोङो रायजो लिडार नङा जों दैदेनगिरि नङा जों रायजो राजानिनो सासे दा बे रायजो राजानि सासे हिसाबै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जों बुजियो जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा जे बोथिनै ओंखाम जानो बेसेबां खस्थ' जायो जों बेखौ मिथिगो दा नंखायनो रायजो राजानि जेंनाखौ जों सुस्रांगोन आरो बिनि थाखायनो रायजो राजाया इउपिपिएलनो भट होनांगो थेंक इउ मा होनदों जायगा जायगा हिंसा खालामबाय थादों बिपिएफआ 17 बोसोर हिंसा खालामबाय दाबो हिंसा खालामगासिनो दङ नाथाय रायजो राजाफ्रा हिंसा खालामग्राखौ मोजां मोना दा नंखायनो एबार बिपिएफआ जेसेबां हिंसा खालामगोन एसेबां रायजो राजाफोरजों होखारजागोन